खुलुमबाय बर' हेडलाइन आपडेट नायगिरि बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायथिजों लोगोसे दिनै 26 अक्ट'बरनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिखौ फरायथिनो लाबाय। कर्कट राशि नोंथांनि थाखाय दिनैनि दिना मोजां। दिनै फालांगिरिफोरा फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हानायनि खाबु मोनगोन। दिनैनि लाकी नम्बरा 8। मिथुन राशि दिनै नोंथांनि जिउनि लोगोरिया नोंखौ बांद्राय खेल खालामनाय नङा। रां बाहायनाय समाव सानै हयै रांखौ बाहायनांगोन। दिनैनि लाकी नम्बरा 5। वृष राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव नखरनि थाखाय दावराव दावसि जानो हागौ। मोजां रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। मेष राशि मोजां सान। देहा नखर मोजां मोनलायनाय गासिबो मोजां सोलिबाय थागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। वृश्चिक राशि नोंथांनि थाखाय गोनांथि जायोब्ला लोगोफोरा मदद होनो फैगोन। मोजां सान। दिनैनि लाकी नम्बरा 9। तुला राशि नोंथांनि दिना दिनै मोजां। बेफार फालांगियाव जौगानो हागोन। जिउनि लोगोरिया बेसेबां अनो हमदांनो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। कन्या राशि नोंथांनि लोगोरिनि मुङा दिनै जोबोद मोजां थागोन। गोसोनि खोथाफोरखौ फोरमायना लानो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 5। सिंह राशि मोजां सान। गोजान लामा हान्थिनो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ समनि सिगां फोजोबनो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। मीन राशि निसा बेसाद गारनो आरो गोदान नखर दानो थाखाय मोजां दिन। आद्रा थाबोनाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 1। कुम्भ राशि दिनैनि सोरजोंबा नांलायनानै नोंथांनि मुडआ गाज्रि थानो हागौ। मोजाङै सोलिनांगोन। दिनैनि लाकी नम्बरा 4। मकर गर्भवती गोनां हिन्जावफोरा थांबायनायाव जोबोद खेल खालामनो नांगोन। खैफोद सोमजिनो हागौ। हरखाब दावबायनांनो हागौ। दिनैनि लाकी नम्बरा 6। धनु राशि नोंथाङा दिनै खामानियावनो जोबोद मुखुब जानांगोन। दिनैनि लाकी नम्बरा 6।